हेलो लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरबाय। आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। स' लोगोफोर, रामसियारि क्रिएशन बेनारजों दिहुनजानाय गोदानै फैनो गोनां आबुं मोनसे बर' मिउजिक भिडिअ'। बे मिउजिक भिडिअ'नि टाइटेलनि मुङानो जादों आं सानो। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअ'आव गुबैयै फावखौ खालामगोन बर' सेलिब्रिटिनि मुंदांखा एक्टर आरो बयजोंबो सिनायजानाय सिमां सैनारि आरो सबिता रामसियारि आरो मिथिंगा बर'। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअ'नि कनसेप्ट, डिरेक्सन, करिय'ग्राफिखौ खालामदों लिसान रामी। प्रडाक्शन मेनेजिंआव दं मिलन देबिके। प्रडिउसखौ खालामदों स्वर्णलता रामसियारि। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअ'खौ बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायदो। बे मिउजिक भिडिअ'खौ बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन। स' लोगोफोर, जेब्ला रिलिज खालामो अब्ला आं बेनि सायाव आपडेट लाबोनो नाजागोन लोगोफोर। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।